बाथ्रा दान्थे नेहाथारि मानगोनां सोम्बा ब्रह्म बिथां, लोगो थुनलाइ नेहाथारि मानगोनां बिथां जोहोलाव बर' आरो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जे खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां एम कुमार बसुमतारी, गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां प्रकाश नार्जारी आरो खैराबारि दख'रा हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि चन्दिराम बर' बिथां आरो गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां रुपसिं मोसाहारि आरो फाइनेन्स इनचार्ज मानगोनां बिथां खुंफ्लाय बसुमतारी जों लोगोसे बेवहाय बाहागो लानो हानाय दख'रा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि नीलेश्वर दैमारी आरो दंबावो दख'रा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो हारिमु आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोन